एसे स्रां मोननानै लालायबाय आं नै सना Kalimasina parang sa bandog siya ng ko fin ke sa bar babay sabay ma jojo ko war na mo lan sa na bar dam gay ni bar blouse ko pura na lang wan jabay ara sa ba program ma sa na ko sa khamnang ka lang de pura na ni mozang mana kay bar dislike mar nang ka lang de mozang mo ma like khamde mozang thar mo ma share khamna ha dar na am comment ko hor thar wan jabay suna par ini bai sa ba par channel ganang sa khalam dang ba comment hor wan jabay ang ba khalam pin gan return ang to khalam khayo ada agalaw hai ang ba mane जेला फार्स्ट स्टार्ट खालामदोंमोन अब्ला आंबो माने आंखौबो खालाम आंखौबो साब खालाम आंबो बिदि बुंहैबाय थायोमोन बाट मानसिफ्रा बुंदों मनो जाबाथाय चेनेला एसे बेबायदि खालामनो नाङा होनदों आरोना स' आं एसे खम खालामबाय दा ओमफ्राय दागा मागा जाबा थेवबाबो आं बुङो साब खालामबाय आंखौबो खालामफिन होननानै आरोना स' लाजिनांगौ जेबो गैया नों आंखौ नों बेखौ लेंलायलायाबा बोरैथो आवगायनो नङा होमबा आरो सोरबा दागा मागा जानोबा खालामदो खालामनानै आरो कमेन्टआव गालांदो ना मा होनो स' ओमफ्राय भिडिअफोरखौ फुरा नायलांलायबानो जाबाय आंथ' नायखायोआनो ओमफ्राय दहाय फुङाव हगारनायखौ आं बारा नायनो मोनथ'वाखै फिसालाया स्कुल दं नालाय बिदाय हरखांबाय आरोना ओमफ्राय मैया जि सुनायफ्रा नै रानाखै लामहैफिननोसैलाय सान्दुंआ दिनै एसे ज्रां दुंनो सोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय फुरायहाय आं मा मा देखायलांनो हायो इन्ट्रेस्टआव आं खालामनो कसिस खालामखायो बिमा फिसा अबाय ओंखारलायखो नायदो फुजिन न' खाथियाव थांसैलाय नोंथांमोननोथ' आगोलावबो भिडिअ खिथाखाबाय फुजिन न' खाथियाव मा मोनो सोर लायनो ओंखारलाय सिदा सिदि खिथानो हाया आरो आङो फुजिन नामखौसो लालायलायो हा लायाबा एसे हा बिथांमोननि नामखौ लानानैनो जुदि आंहाबो एसे कम्पानि मोनोबालाय मानो लाया जानो नङा होमबा जिहेथु बे सासे बिग सेलिब्रिटि जोंनि बर'नि लागोन आं फुजि एक्ट्रेस न' खाथियाव थांनो बिमा फिसा लाग्रा गथ'खौ आङो दुगैखादों होननानै होनबोबाय नालाय ओंखायनो बेखौ लानानै फैफाबाय आरोना थफ्लाखौ नङाबा सिंबो सागासिनो दं आंना मैया बाजाराव थांनायाव लानायाव अजन आदा बेदर नांगौमोन आंनो 100 थाखानि लानानै फैफिनबाय सनाफोर फिसा गोनांनि नै मेथाइयाबो लायाबाबो जाया बेयो बिमानि ओमफ्राय बे फिसानि बिमायाबो जानो लुगैयोना गोदोसो लामा लामा एकदम मेथाइ जानायमोन नामा जोंफोरबायदिया मटर बुट ओमफ्राय फेनाव एथेबलायनाय फेनाबो खय थाखानि मोनलाय जोंनि समावहाय बांसिनानो आरोना लाइलननि बे गलाब बिबार गोनांलायालै गिदिर गिदिर आग्लोम ग्लामा मा होनो 15 थाखा 10 थाखानि मोनोमोन बाबाया जि लाबोलायनोसै आलु फाननानै जोंनो जरासे गाहाम लाबाथाय गलाब लाबोनोसै एखमबा एकदम मा होनो गोमो एकदम जि सान्थि ओमफ्राय एथेबलायनोसै बेयावनो थाइसुरि बैग्रि आयै दागो नांगुलायनाय खिन्थु बिदि दागो नांबाबो खारोमोन बिदिखौसो गाननानै देरबोदोंहाय सनाफोरा ओमफ्राय सिमिसा मोजां गुफुरा एकदम सुति कापुरनिया जाय गाननो मोनदों कमेन्टआव हरलाय सनाफोर जि मोजां मोनोमोन ना जोंनि समाव मोजांमोन दा बेबायदि फेन गैला बाब खमसे खम 50 थाखाफोरनिफ्रायसो सुरु जालांबाय उन्दैफोरनि फेनानो आं बेखौ नुनानै गोसोखांदों आरोना लामा जों माबायदि जायोमोन आमनो हनै फिसा जा नोंबो लामा जाग्रासो खेवना होनसां एसे बेदराथ' लानानै फैबाय सनाफोर ओमफ्राय माजों संगोन आङो स्पेसियेल बुस्थुजों संगोन दिनैनि ओंख्रिया आंना जोबाबो सिखारा नै सनाफोर बेजोंसो संगोन आङो नैबे बेदरखौ आरोना माने मैया बेलासियाव खानायमोन न' खाथियावनो ओमफ्राय दालि संगोन आरो एसे गथ'यालाय आरो माथो जाबावनो ओमफ्राय नै मास गोदान हाबबाय नालाय ओंख्रिफ्रा एकदम बजायब्रा आंना एकदम आलुफ्रा सेरनै गाहाम बजाय बानलुफ्रा नै लुन आरो गाहायावबो ओरै नै कफि जोगोनार फुरा गथि गोबाव जानोसै आरोना एसे गोजां बोथोराव ओंख्रिफ्रा थाब गाज्रि जाखाया नालाय स' एसे बुरजा लाबोनानै दोनफैनाय जायो आङो आरो बाजाराव थांबा एसे बुरजा लाबोनो हायोबा मोजाङै खाथियाव बिराद दाम ना टटेलि लस जाखायो आरोना बिसोरबो लाबोनानै फानफैनाय नालाय ओमफ्राय जों बायग्रायाबो खाथियावनो मोननाय हिसाबै लस जायो आरोना फैसाया ओमफ्राय बुरजा नांगौ जखन थांबाय आरोना आङो ओमफ्राय ओंखायनो लानानै फैनाया गोदान नालाय दा ओंख्रिफ्राबो फ्रेसब्रा 1 थारिख 2 थारिख नालाय लासालागै ओंख्रिफ्राबो मिन्थिनाय बायदिसो जोबफाहैलाजोबो दालि दुलि थाव पापर जोबस्रांनो ग्रोबसो जाहैयो आरोना स' बिदिनो ग्रोब सोलिलांलाबायनोसै ना माथो होनो अहल बहलखौलाय आरो मानो थोबाव मानसिनिलाय माया मोनबा माया थोयो माया थोआ दा फिसाया बिसा जानोबा बेखौबो जाजुनो होनबा जाजुनो हागोन बाट बिदि नङा गथि जानो रोंनांगौ ना मा होनो स' रेडि खालामनानै लागोनसै आङो सानसुनि संनाय आरनायफोरखौहाय गथ'फोरनि दालि संनायावनो एसे गाजरबो होगोन आङो
बिसोरथ' ओरैनो जाया नालाय स' दालियावनो बिनि रसखौनो मोनजाफाथोंसै डक्टरफ्रा बुङो ना गाजर थाजरफोरखौ उन्दैफोरनो जाहोनांगौ बे उन्दैफ्रा जाया नङा होमबा थ' दालिफ्रावनो रुफानोसै बेखौनो मोनजाफाथोंसै आरो आंना बिदिनो सनाफोर आयै सोना दुगैनानैसो मोजां नुबाय थांदो दसे लामायाव थाहैथ'दो दे दहायनो संनो होनना रेडि खालामनाय मा होननो सनाफोर फिसा गोनांनि खिलायबाय एफाजोंनो थुखैखालायबाय सान्दुं गैया मा खालामनो दासो संसै आरो 11ता जालायनोसै खुन 9:30निफ्रायनो रेडि जानाय बे सारायावनो थाव सोनानै दालि मोनखांबाय सनाफोर ओंखामा ओरै गाबथ'वाखै रेडि लाजोब्बाय नै थास' गोसोम भिटामिनसो टमेट' होगोन आरो ना देनानै लाबाय ओमफ्राय नै सामब्राम हानानै लाखाबाय ओमफ्राय खारैबो एसे होगोन आरो ना आङो फार्स्ट टाइम थास' बिथ'रि आङो दिनैहाय माबाजों जागोन आरो ना दाउ बयलारजों आं जाफेराखैमोन जोङो खालि ना गोरानजों बांसिन जायो नाफामजों जायो ओमफ्राय आं दिनै संनानै जानाय नायगोन आरो ना ओमफ्राय खारैबो आं होनानै जाफेरामोन ओमफ्राय बे गथ'आ खारैबो होजायोथ' होनदोंनो आंबो एसे होनोसै आरो ओमफ्राय मानजानो गिनायानो टमेट'आनो थाइथाम टमेट' गोखै मोनलायनाय आरो ना आं एथ' मोजां सङो दै गुदुं ग्लाब ग्लाब गोदौनायबो होलायलायो थेवबाबो मा होनो आंसो संनो रोङा ना माया खिन्थु मालायफोर संनायखौबो जाबानो आं मानखायो आरो गारामायानो खुजालि गोनांसो खोमा संनानै लागोनसै आङो संनायखौबो एसे शेयार खालामनोसै जायफोरा थास' बिथ'रिखौथ' जेनेबा मिन्थियो रावबो गैखाया जाखायो बयबो ओमफ्राय दाउ बयलारजों बोरै सङो आंबो संनानै जालाबायनोसै नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै आरो आं सनाफोर साराया दुंबाय थाव दुंबाय नालाय आरो माथोबाव सनाफोर सामब्रामखौबो हरनानै लाबाय आङो केमेरा गैया नालाय आखाइ फारसेनो हरलायनो देन्जार जारला नैबे सामब्राम गुफुर हाइजें होनायखौबो एसे हरखाबाय आङो मोदोमलाबायथोंसै ओमफ्राय नै 100 थाखानिल' सनाफोर बेखौलाय माथो होनबावनो बुरजा लाबानो बुरजा जोबो आंजों सुगा गुवारजोंलाय माथोबाव बेखौ एसे गोजा जानो होनोसै र' ओमफ्राय दाउखौ हरनानै लानोसै बेदरखौबो हरबाय ओमफ्राय संख्रि हरनोसै स्वाद अनुसार ना मा होनो हिन्दीफोरनि संनाय खावनायाव स्वाद अनुसार नमक ना मा होनो बेनो आरो बेखौ एसे मोजाङै एवनानै लागोनसै आरो ना बेखिनि बेदर एवनाय प्रसेसखौलाय आरो बयबो रोंखायो बेदराथ' फ्रोम जाबायानो नालाय सनाफोर थास'खौबो हरनानै लानोसै आङो र' थास'खौबो हरनानै एवनानै लाखाबाय आङो दसे उनाव खारै हरनोसै दसे उनाव टमेट' हरनोसै ना मा होनो सनाफोर ना मारै सङोमोनथाय आं मिथिला आरो ना खिन्थु आं जेरै संजादों बिदिनो देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय माथो जानोसै गासिबो उदैयावसो हाबलांजोबगोन हजम जाबानो जानायालाय भिडिअ'आव आङो लोगोनिफ्राय नायनानै अमाजों गोथाव जायो होननायखौ मोन्दोंमोन बाट दाउ बयलारजोंखौ बांद्राय सियर नङा जाफेरि ओंख्रिबो जानांगौ गेजेर गेजेर एरगासिनो दं आङो नै बिदि नुहांबाय थास' गोसोम नालाय ओंख्रियाबो एसे आंबायदि ग्रेड खालिसो जाहांबाय माथो ओमफ्राय गावनो ग्लेब जाखानायखाय आं खारैखौ हरनो ना हरा जाबाय आं खारैखौ हरला नामा सनाफोर आं टमेट'खौसो डाइरेक्ट हरनोसै खारैया केन्सेल टमेट' सुरु गावनो रबखादों माथो आरामनो टमेट'आनो गोखायै गोथाव खालामखासिगोनलै सनाफोर नै खोबहाब एवनोसै आं ओमफ्राय दाहाय एसे दै हरनोसै आं लोगोफोरनि भिडिअबो नायगासिनो दं आङो सनाफोर ओंख्रि संदोंबो भिडिअबो नायदों जाय आंखौ साबस्क्राइब खालामदों आंबो खालामफिनगासिनो दङ एसे खोबहाबनानै दोनसैलाय आरो भिडिअ नायनोसैलाय आं नोंथांमोननि नै सनाफोर टमेट' होनानैबो ग्लेब जाहांबाय आरो ना दसे एवहाबबावनानै दै होनोसै आङो ओमफ्राय सनाफोर बे थास' गोसोमनि बिथ'रिफोरनि ओंख्रिफोरखौ सोरबा मिन्थिफेरिया नायफ्लाङोबा मुगैनो ओंखारलायगोन खोमा ने जि कालारा गोसोम जाथारोना बाट बेनि टेस्टआ माबादि जों जाग्राफ्रासो मिथिसिगौ बेखौ आरो जोंनि बर'फ्रावबो मिथियै गैखाया ना मा होनो सोनाफोर बाट सोरबा साफा सानै जुदि बर' नोंनि नायदोंबा जाफेराखैबा बोरैबा मोनलायसिगोन खोमा मा ओंख्रि संनानै जाखो होननानै ना कालारा बोरैबा जाथारोना आं बायदि सोमख्लेख्ले जायो आरो जाबाय सनाफोर एसे दै हरनानै लानोसै जाथावथाव नुखाबाय आरो टमेट' जि गोथाव मोदोमखाबाय आरो ना एसे हरनानै लानोसै मोनथोंसै माने आङो एसे बारा दालिथ' दङ अब्लाबो एसे लाव जानो लुगैदों लावथ' नङा बांद्राय लाथाबो नङा बांद्राय लावबो नङा आरो ना नै इसिबां जि गोबाव एवजाखाबाय आंजों बेदराथ' मोनलायलायखाबायदां माजे माजे एरबाय सनाफोर गोदौगासिनो आं बिदिनो एसे जानो लुगैदों बिराद बिराद मोजां जाबाय नै नायदोल' मबाइलाव एसे आलदा नुयो बाट रियेलाव नुबानो जानो लुगैगोन खुदै गखागोन आरो ना मोनबाय संनायखौ देखायबाय दांनाय बिलिरनाय ओमफ्राय साखिनायखौबो एसे देखाया हे प्रभु दा मानथोंल'
पारफेक्ट संख्रिबो नायलायाखै आं बेनि फार्स्ट साखिनानै बन्द खालामखांनानैसो संख्रियाबो थिग थाखखा माननाय नङादां बेदर नालाय आङो माबा होनो बेदर ओंख्रिबाथाय प्लेटाव साखिनायो ओमफ्राय ओरैनो मिरामिसबाथाय आखायावनो साखिनायो आरो अबेखौबा साखिनाया संख्रिफोरा एसे दाउट जादोंबा साखिनायो आरोना बरिया थगायाखै सोरबाफोर संनानै जा आरो सोरबाफोर संनानै जाखांबायबाथाय जाखांबायसै ओमफ्राय सोरबाफोर बिदि संनानै जाफेराखैबा संनानै जा बिराद गोथाव दुखु दाहा एसे स्रां मोननानै लालायबाय आं नै सनाफोर दाख्लैनि आद्रा ओमफ्राय दाख्लै सोरबा सोंहरलायदों आरोना जि गोजा नुदों लालथिया बायदि दिनै बिराद फुराना जाबाय गोराबो जाबाय बोरैबानो बारा गोराबाथाय बोरैबा मोनो ओमफ्राय गोराबो जाबाय बुस्थुआ ओमफ्राय गोथावबो गोराबो एसे दंबावोमोन ओमफ्राय एसे लाबाय आं ओमफ्राय गैला एबार एकदम गोजिरावथारसै आरोना बिखुनजोनिनो ओइ खनसे थांबा लाफानानै लाबोनाया बेनोमोन ओमफ्राय लोङा नालाय एसे जेब्लानो लोङो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामो आरो सानैसो आगैया सोंबावदोंमोन गुमिया रायाना मा आब' लोंनानै देखायनो नाङा मानसिफ्रा नोंखौ गाज्रि मोनगोन नङा सना गुमिया रायनो माखौ रायनो आंथ' लोगोफोरजों ज' लोङो नामा अबेबा लोंहैदों नामा ना बियार गंसे बायनानै लोंदों ना मा लोंदों आरो बियार गंसेबो लोंनोबो हाखाया थ' माइब्रा रोसिखौ लाबोनानै दोनफैयो बेखौनो एसे लोङो आरो दा बे मिनिनानैसो थैयो दाबो जोबाखै नोंना बेनो होननानै दंबावो होनबाथाय मिनिनानै थैगोन एसे रम स्रां मोनथोंसैलाय आरोना गोजां बोथोराव बारा इन्ट्रेस्ट जायाना गरम बोथोराव साबसिन जायो आरो लोगोआनो गैया मा गैया थ' नोंथांमोनजों रायलायसै आं लोङो आरोना सनाफोर आं लोगोफोरजों ज' लोंबाबो दाय जायोना आरो आं बिदि फैसा खांलायनानै लोगोफोरजों ज' लोंबाबो लससो जागोन आं बारा लोंनो हाया आरो जोंनि हिनजाव मानसिफोरनि लोंनायाथ' बिदिनोसै खुगायासो पेटार फाजायासो गब हाबो ओमफ्राय जौआ गैया हाबा थालाङो आंहाथ' रायजायोसोमोन लोगोफोरजों सिख्लानिफ्रायनो नोंना खुगाल' पेटार नों लोङाबो होननानै बे मा होनो आतमंग्ला आरिनि फैसा होलांनाय मा होलांनाय पार्टि जायोबा बैसाग मागिनानै मोननाय पार्टि जायोबा बिदि रायजायोसोमोन आङो लोगोफोरजों हायामोन ओमफ्राय हाबा जानानैसो इन्ट्रेस्ट मोनदों एसे बुस्थुखौनो बिमा बुरिनि लिस्टावबो गोलैबाय नालाय माबा माइब्रा गोसोमनि ओंखायनो एकदम खालारा बेबादि जादों आरो दाखालै बिबैया संनानै दोनदेरबावबाय मालाय आं सेरनै माइब्रा लांफादोंमोन दाखालै न'आव थांबा बेखौ आरो संनानै होदेरबावबायनो बिनि हैनायावनो एसे लानानै फैदों आङो गोदिनो अमा बेदरजों साबसिन गोथाव मोनोना जाबाबो लोंबाबो दुखु दं सनाफोर ओरैनोसो आंखौ नायबा मानसिफ्रा दुखु गैया बायदि नुयो ओमफ्राय दुखुफोरखौ आं एसे साइडआव इगनर मारिनानै दोनो ओमफ्राय खुसि थानो सेस्था खालामो आरोना सोर फाग्लियाथ' फिसाइ खाथियाव गैया दाबसेयाव थानाय बिदिजों खुसि थानो हायो जानाय लोंनायाथ' बयबो जाखायो लोंखायो माथो खाथियाव फिसाइ थाबाबो गोजान बाट जोंफोरनिया दाबसेयाव थानाय नालाय स' एकदम बिदि जायो आरोना सोरनाफोर जाबाबो लोंबाबो आरो मानसिफोरनि देखाय मानसिफ्रा माखौ गाज्रि मोननो ना आंथ' आरो मालाय बादि जौ फाग्लि बादि लोंलाबायाखैना लोंनानै देखायलाबायाखैना बे माइब्रा जोंहा गगा मोनगुलायगोन आं दा लोंनानै बे माइब्रा जोंहा न'नि लकेल संनाय बेखौसो एसे आं शेयार खालामदों दा लोगोफोरजों बारा ज' लोंनो हाया दे लोगोफोर बदनाम जायो नाम मोनो आंना न'आवनो हारसिं सिरिसो बेदर मोननायखाय गोसोखांदों आं जायै एसे माननाय मोनबाय एसेबाबो गारामा नांथारोलै आंनाव बायो आं एसे खुजलि गोनां गारामा गाज्रि मोननाङा दे लोगोफोर लोंनानै देखायनायखौ आरोना आं आंनि जिबनाव आं दिनै मा खालामदों मा मादों बेखौसो शेयार खालामदों नालाय स' बेखौबो लोंदों नालाय बेखौबो शेयार खालामफाबाय खालि खामानि मावनायखौल' देखायबा जागोन नामा
मा लोंदों मा जादों बेखौबो देखायनांगौ गोथाव 12 जाबाय सनाफोर ओंखामबो जानाय टाइम जाबाय लोंखांनानै ओंखामबो एसे जाखानोसै बिसोर फैयावनो बिसोरबो जानांगोन ना बैहायनो दङ गेलेगासिनो बोरायाबो दाबो सफैयाबा बोराय थाबासो आराम सानजों लोंनो हागौमोन काप गंसेयाव लानानै जोंना ओमफ्राय हासबेन्ड फैदोंबाबो जोङो बिदि उन्दैफोरनि सिगाङाव मालाबाबो लोंनानै देखाया बेखौ आंबो देखाया मालाबाबो उन्दैनो जों माने बिदि देखाया आरोना न'आवहाय बिदि अयभास खालामाखै आरो उन्दैया थैनोबो लोङो जोंना बिफायाथ' बेलेग जौ लोंखाया बियारफोरखौ एसे लोङो आरो ओमफ्राय जेबो मोनथाराबा न'आव बे माइब्राखौ एसे लोङो बिदिल' ओमफ्राय बे मावनाय आरिखौ लोंखाला आरो गोजा गोजिफोरखौबो लोङा आरो ओंखायनो जोंना बेफोरबायदि बथलबो जेबो मोननाय नङा फौजि मावग्राफोरनाव गोजा बथला थाखायोनो ओमफ्राय जोंनाव गैया ओमफ्राय लाबबाथाय न'आव दोनो आरो ओमफ्राय माया बिदिनो सोरबा बोराय मानसिफोर साफा सानै फैबा होयोनो आरो ना ओमफ्राय बे न'आव लाबोनानै जों बियार लोङोना मालायफ्रा बियारखौ बथलै लोङोनो जोंना नै बिदि गिलासावसो लोंनांगौ फिसालानि जुनैनो जोङो बोराय बुरै गंसे गिलासाव लाबाय ओइ खोरखि गोजौआव आरियाव दोनबाय ओमफ्राय लोंखोमाबाय एफा एफा आरोना बिदिसो जों लोंनानै देखाया आरो फिसालायाबो लोंहोथारा जोंना सोरबा फैदोंबा जों बथल नुदोंबा आलासिनोसो लायदों बाबा होमबाबो नों लोंगोन नामा सोंबाय थायो होआ आंनो खिथाखाबाय नालाय जौ बुस्थुआ मोजां नङा बाबा लोंनो नाङा होननानै गथ'फोरनि सिगाङाव आं लोंनायखौ मोजां साना सोरबा गथ'फोरनि सिगाङाव लोङोबा दालों जेनेबा जोंनिफ्रायनो सोलोंलाङो नालाय देरबा मिन्थिखागोन बिसोरबो बाट अब्लाबो उन्दै समाव आं खिथानाङा बेबायदि मोनो आरो आंनि अपिनियन सनाफोर लोंजोबनोसै आं हाइस गगा मोनगुलायो फैबाथाय आंबो ज' मोनलोंसिगोन मानसिफ्रा साननो हागौ मा लोंनाय नङा सोरनाफोर आं जास्ट फर फानसो बुंदों बेनिफ्राय जुआबो जोब्बाय ओंखाम जाखानोसै आं फटाफट ओमफ्राय भिडिअखौ मानो गोलाव खालामबावनो सोरनाफोर ओमफ्राय बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांनायफोरखौनो आङो थेंक इउ स' माच होनबाय आरो ना गाज्रि जामोनसै सोरनाफोर थेंक इउ स' माच